सानैसिमबो गोजोननाय थाबाय। बिथांमोनखौबो सानैजों गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। बिथांमोननिफ्रायबो गोजोननाय थाबाय। दा बिनि उनाव गामि एलपि स्कुलनिनो हेड टिचार श्री आइटुगाव মই প্ৰথমতে ভূম মুছাহাৰীক মোৰ আন্তৰিক শুভেচ্ছা আৰু কংগ্ৰেচুলেশ্যন জনাইছোঁ। মোৰ এই ছাত্ৰ মোৰ খুব ভাল লাগিছে আৰু এনেধৰণে আগলৈকে আগবাঢ়ি গৈ থাকক মই তাকে কামনা কৰোঁ। তেখেতে পৰিয়াল যে খুব গৰীব পৰিয়ালৰ পৰা অহা কি ক'ব এই ক্ষেত্ৰত? এইটো অৱশ্যে দেখা যায় যে বহুত দুখীয়া হ'লেও দুখীয়া ঘৰৰ পৰা বহুত ল'ৰা ছোৱালী পঢ়া শুনাতে হওক নাইবা খেল ধেমালি পথাৰতে হওক বহুততে খুব সমৰ্থবান ল'ৰা ছোৱালী ওলাই অহা আমি দেখা পাওঁ। গতিকে এই ক্ষেত্ৰত ভূম মুছাহাৰীও ব্যতিক্ৰম নহয়। এই ক্ষেত্ৰত কি আহ্বান জনাব আমাৰ BTC চৰকাৰৰ খেল বিভাগ যে আছিল তেখেতক কি আহ্বান জনাব আপোনালোকে? মই BTC চৰকাৰৰ আহ্বান জনাবলৈ বিচাৰিম যাতে তেওঁলোকে আমাৰ গাঁৱে ভূঞে বা চুকে কোণে যিমান এনেকুৱা টেলেণ্টেড ল'ৰা ছোৱালী আছে এই সকলো ল'ৰা ছোৱালীকে যাতে যিমান পাৰে সুবিধা দিয়ক, টকা পইচাৰে সাহায্য দিয়ক নাইবা খেল ধেমালিৰ যিখিনি সাহায্য তেওঁলোকে দিব পাৰে সেইখিনি সুবিধা কৰি দিয়ক। गोजोननाय मोन्दों। आङो मैया बेलासियाव जेब्ला अभारफोन भुम मुसाहारिया आंनिसिम बे बाथ्राखौ फोरमायहरो आं जोबोद गोजोननाय मोन्दों। मानो होनोबा बेयो फार्स्ट टाइम मोनसे एक्सपिरियेन्स देरहासार जालांनाय गोबांथार गथ'फोर दङ। आङो स्कुलाव साख्रि मावबाय थानाय समाव आङो गोबांथार मोन्दों खिन्थु गोबाव समनि गेजेराव बेखिनि गोबाव समनि गेजेराव मैया फार्स्ट टाइम ओरैबायदि मोनसे एक्सपिरियेन्स मोनबाय आङो माने क्ल'जलि भुम मुसाहारिखौ आं मोन्दों आरो बेबो आंखौ माबाबोदों आगोलनिफ्रायनो स्कुलाव थानाय समावबो। गतिके आरो आं नुबोखानाय नालाय माखासेखौ आङो माब्लाबा मोन्दों माब्लाबा मोनाखै। माखासे गेलेग्राफ्रा बिदिनो स्कुलाव रेगुलारलि एटेन्ड खालामनो हायाखै, बाहेरफोरा थादों गेलेदों, बिसोरजों क्ल'ज कन्टेक्ट जानो हायाखै। खिन्थु भुमनि बेलायावबा क्ल'ज कन्टेक्ट जानानै आङो लोगो लोगो खबर मोननायलाय आं जोबोद गोजोननाय मोन्दों आरो जोंनि स्कुलनि मोनसे नाम जाबाय बेखौ आं मोजां मोन्दों आरो बुंनांगोन। जदिउबा BTCआव मोनसे गेलेग्रा बिफान दङ बे गेलेग्रा बिफानाव हयथ' जेसेबां मावनो हायोमोन बेसेखिनि हयथ' मावनो हायाखै। जेसेबां उद्योग लानांगौमोन हाबाफारि लानांगौमोन बा मा होनो दैदेननो हानांगौमोन मोनफ्रोमबो गामि गालाव जिहेतु बे खेल' इन्डिया बेयो मोनसे ओरैबायदि स्किम जाहाथे खना खनलानिफ्राय जेरावबो गोदोसोनानै थानाय माखासे टेलेन्टफ्रा जाहाथे जायगा मोनो, नुसारजानो मोनो बा गाव गावनि टेलेन्टखौ बुफ्रुसारनानै दिन्थिनो हायो जायनि गेजेरजों भारतआबो इन्टारनेसनेल लेभेलाव मोनसे मोजां जायगा आवग्रिनानै लानो हायो। जेरावहाय गिदिर गिदिर टाउन सहरफ्राव प्रेक्टिस खालामनायनि गेलेग्रा फोथार दङ बा गाइड मोनो बिदिनो मा होनो औ बेबादिनो गोबांथार माखासे सुबिदाखौ मोनो आरो खिन्थु जोंना गामिना बिदि सुबिदा मोना। अथ'स' खोथायावनो बुंनाय दङ जे फामि बिबारा हाब्रुआवसो बारो। दा बेखायनो जोङो बेखौ नायनांगोन जे जोंनाव गामि गालाखौ जोङो हाब्रुजों जुदि माबायोब्ला रिजायनानै नायोब्ला जोंनावबो जे मोजां मोजां गेलेग्राफोर ओंखारगोन खिन्थु बिसोरो बारनो थाखाय गावखौनो गाव दिन्थिनो थाखाय मोनसे सुजुग मोननांगोन। आं आसा खालामगोन BTC गभर्नमेन्टआ बेफोर गासैबो खोथाखौ नायनानै दा जेरै साफा साफा ओंखारबोगासिनो दङ लासै लासैनो आरो बिदिनो गाहामैनो गाहाम बेबायदिनो गोबांथार गेलेग्राफोरखौ दिहुननानै लाबोनो हागोन आरो बिसोर गावनि टेलेन्टखौ मोजाङै बुफ्रुसारनो थाखाय सुजुग सुबिदा। जेब्ला आं 2009निफ्राय 13सिम आं ओरैनो गामि आइथुआव दैथुन क्लाबाव गेलेयोमोन। ओमफ्राय बेनि उनाव आं जेब्ला देबोरगावआव एडमिसन लाहैयो अब्ला आं बाव फुटबल गेलेनानै जेब्ला एथलेटिक्स गाबो जेब्ला आं फार्स्ट 2014आव जेब्ला सायाव एडमिसन खालायो अब्ला आंखौ माखासे इन्टारनेसनेल प्लेयारफोर दंमोन बिसोर आंखौ जेब्ला खाबु होयो माने आंखौ सायाव मोनसे स्कुल टुर्नामेन्ट गेलेनायाव जेब्ला बिसोरो सेलेक्सन खालायो कि नों सायाव थानो हागोन नामा होननानै अब्ला आं बिसोरनो जाबाय लाइमोन नार्जारि आरो थुनलाइ नार्जारि बिसोरो इन्टारनेसनेल प्लेयार लेभेलनिखा बिसोरनो आंखौ खाबु होजेनदों जेब्ला सायाव माबायो। दिनै आंनि न'खरा
जेसेबांखि आंखौ नाजाना हेफाजाब होनो हाबाबो जोंनि दिनै आदै दङ आरो आब' दं जेरै गुमै दं आदामोन दं बिसोरनो आंखौ जेरै न'खरा जेरै जोंनि हम बेकग्राउन्डआथ' मोजां नङाब्लाबो दिनै आदैमोनहा जोंखौ आरो आब'मोन गुमैमोन दं बिसोरो जोंखौ हेफाजाब खालायो नांगौखिनिखौ। बे बिथिङाव नोङो सोरखौ बांसिन थुलुंगाखां होदों होननानै सानो इनकारेजमेन्ट नोंखौ सोर बांसिन होदों होननानै सानो जेनेबा न'खरनि बिमा बिफा जिहेतु नोंथांनि न'खरा जोबोद गोग्लैसोनाय न'खरनि हालोदा जोबोद गाज्रि बे बिथिङाव दायो नोंथांनि न'खराव सोर सोर दङ? जोंनि न'खराव दिनै बाबा आरो आं आरो आदामोन दं आदामोनहाबो गासिबो आब'बो दं सासे बेबो आरो आदामोनहाबो गासिबो आलदा आलदा जाजोब्बाय। दायो नोङो मा फरायबाय थायो? आं दा सेकेन्ड इयार पिअ होगोन एबार देग्लाय बेक थादों जेब्ला आं बे गेमनि थाखायनो जेब्ला गेमखौ आं फकास खालायो अब्ला आं एडमिसन खालायनो हायाखैमोन अब्ला आं देग्लाय नेक्स्ट बेक थानांसिगोन जाहैबाय। इयुनाव नोंनि जिउनि थांखिया मा? आं दा बे खेल इन्डियाआव ग'ल्ड मोननानै आंखौ गोजोननाय मोन्दों मानो होनब्ला आं सिगाङावनो आं सारखौ आंनि गोसो गोरबोजों थेंक इउ जासिनाय जाग्रोबाय मानो होनोबा जेब्ला गुरुआ जोंखौ फोरोङो अब्ला जों गुरुनि थाखाय फकास खालायनांगौ जायो अब्ला गुरुआ जोंखौ फोरोङो अब्ला जों बिनि खोथाखौ जों मानिनानै लायो अब्ला जों नेक्स्ट टारगेट आंना बे एबार फैगासिनो एप्रिलाव फेडारेसन काप बेनि टारगेट ओमफ्राय बिनिफ्राय नेक्स्ट इन्टारनेसनेल लेभेलाव। बिनि खेल इन्डिया इयुथ गेम गेलेनायनि सिगांबो नोङो बहाबा गेलेबावदोंमोन नामा? आं गेलेदों 14 आंनि फार्स्ट गेम गेलेनाया जाबाय नेसनेल अफ स्कुल गेम बेयो रान्चियाव गेलेदों आं बाव सेमि फाइनालाव हिट आउट जादों बिनि उनाव स्टेटआव आंनाथ' मेडेल जोबखा गासिबो सिम्पोल जोबखा ओमफ्राय नेसनेल 8 जुन गेमाव आं ब्रन्ज मेडेल मोन्दों। एथलेटिक्स गेलेनायनि अनगायैबो नोङो माबा गेलेबावो नामा? सिगाङै फुटबल गेलेयो दा आं एथलेटिक्सखौनो गेलेयो। आंनि बिक्तिखौथ' आं जोबोद मोजां मोन्दों खुसिखौनो आं बुंथ'नो हाया आरो आं आसा थिदों बे गेलेबाय थानांगौ जेखि जाया माने खस्थ'नि गेजेरजोंबाबो सोरखिलांनांगौ होननानै आं सानदों आरो रंजानाय मोन्दों गोसोआव जोबोदनो। जिबायदि जों मिथिगौ बुहुमनि न'खरा जोबोद गोरिब हालोद बे बिथिङाव माबायदि सोलायनानै बिथांखौ बे फर्जासिम दैथायहरनो हादों बिथांमोना? बेयो जाहैबाय गावनि नाजानायजों बेनिफ्राय बिफाया मोसौ गुमनानै बेनो जा एसे हायो बिबानो एफा हरो आरो बाहाय बिब्थै हिसाबै आंबो हरनाङो सम आरो बेनिफ्राय बिब' दङ आंनिनो फिसाजो बिथाङा गावनि फिसा बादि अनो आरो बिथाङाबो हरो आरो बिनि बिदाफ्राबो जा एसे खामायदों खामला मावनानै बेखौ एफा हरो आरो। दैथुन क्लाबनि आफादगिरि जानानै आरो बे आइथुगाव गामिनिखा सासे दैदेनगिरि जानानै बिथां जोंनि बियादै फिसा बुहुम मोसाहारि थांनाय 13 जानुवारि बिथाङा बे खेल इन्डियायाव 100 मिटार रिले रेस बे खारनायावहाय साब्रैनि गेजेराव बिथां बुहुम मोसाहारिया सासे सनानि मेडेल बान्था मोनगिरि दा बेनि मेसेजखौ मोननानै आङो बहुद बिथांखौ धन्यबाद आरो गोजोननाय आंनि गोसोनिफ्राय गोजोननाय मोन्दों। दा जोङो दा दैथुन क्लाबनि आफादगिरि जानानै जोङो जौसे ज' गामिनिनो रायजो राजा गासैखौबो सोद्रोमाखौ लाफानानै जोङो जोंनि गोजोननाय मोननाय आरो बरायनाय नामाव जों बिथांखौ साबायखर बावबाय आरो।